टिखौ जोंनि मानसिफ्रा माने माखासे मानसिफ्रा मिथियाना जोङो बेनि सोमोन्दै माखासे बाथ्रा शेयार खालामगोन जे आङो बेनि माखासे खिनि जेनाखि सिङावनि बाथ्राफोरखौ गासैखौबो मिथिजोबो नालाय दा आङो आंनिफ्राय माखासे फिडबेक थांगोन आरोना बानजि सवारि बिथांनिसिम आंनिफ्राय माखासे फिडबेक थांगोन दा माबोरै बिदि जाखो ना माबोरै बियो बिनि खामानि मावफैनानै ना बिनि सायाव फ्रड जाखो ना माबोरै बियो थांफिनखो ना बिनि सायावहाय माखासे रियालिटिखौ जोङो सावरायनि माने अके जोङो दाथ' आंजों लाइभआवहाय गैथ'वायानो होमबाबो आङो माखासेखिनि बाथ्राखौ आङो बुंनानै थांनोसै आङो बानजि सवारिखौ फार्स्ट अफ अल बियो बानजि सवारिया आंजों गैयामोन माने बियो फ्रेन्ड लिस्टआव आंजों गैयामोन ओमफ्राय बिनिफ्राय आङो बेखौ फ्रेन्ड लिस्टआव फ्रेन्ड नागिरनानै बेबायदि पस्ट मोननायखाय आङो नागिरनानै बिनिफ्राय बेखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदों माने बियो लक खालामनायमोन नालाय लक खालामनायमोन बिनिफ्राय आङो बेखौहाय बिनि पस्टखौ नागिरबाय ओमफ्राय उनाव बियो आंनिफ्राय माने एक्सेप्ट खालामबाय नालाय फ्रेन्ड रिकुवेस्टखौ ओमफ्राय बिनिफ्राय आं पस्टखौ नायदों आरो पस्टखौ नायबाय ओमफ्राय बै सिगां जे पस्ट होनायमोन बियो माने गैलामोन माने बै सिगांनि पस्टआ गैलामोन दा आङो बेनि स्क्रिनशट ना बे फ्रडनि स्क्रिनशट बेखौहाय आङो नुदों आङो देखायनाय जादों आरोना बे माने बियो गोबां सेयारबो खालामजोबदों दा आंनि बेवहाय मा रियेलिटिया मार ना माब्रै बेबायदि जाखो आं बेखौहाय एसे खोन्थागोन फार्स्ट अफ अल आङो बेखौहाय मेसेज खालामदोंमोन मेसेज खालामनानै बुंदोंमोन आं नोङो रियेल इन्डियाआवहाय बेसे गोबाव खामानि मावफैखो बेसे गोबाव जाखो नोङो रियेल इन्डियाआव खामानि मावनानै होननानै आं बेखौ बुंहरदों आरो दा बियो बेवहाय मा होनना बुंदोंमोन माने बेवहाय खामानि मावनो मानो गोनांथि बेबायदि बुंहरदों आरोखि मानो गोनांथि रियेल इन्डियाआव खामानि मावनो होननानै बियो बेबायदि फिडबेकखौ हरबाय अके दा आङो बेवहाय बुंहरबावदोंमोन नेक्स्ट आङो मेसेज खालामबावदोंमोन नों बेसे गोबाव मावमारदों अननानै खोन्था होननानै ओमफ्राय बियो आङो रिप्लाइ खालामाखै दा एक्सुवेलि रियेलिटिया मा ना माब्रैहाय बियो बेबायदि फैनानै फ्रड जाखो ना मा बियो फ्रड नामा ना बिनि सिङावनि बाथ्राया मानो बियो थांफिनखो आङो बिनि सायावहाय एसे बाथ्रा बुंनो दा जोङो ओरै सानना नाय माने आङो मोनसे खामानिखौ सुरुवात खालामनोबा बेवहाय साक्सेस जानोबा आङो बेवहाय मा खालामनांगोन ना बेवहाय साक्सेस जानोबा आङो मा खालामनांगोन बेखौहाय बुजिग्रो आरो जुदि जोङो फैनानै ना माबा मोनसे खामानि मावनानै आङो साक्सेस जागोन बे थरेना साक्सेसखौ जोङो ओरैनो मोना दा आङो बिनि रियेल इन्डियानि सोमोन्दै आङो मिथिगौ आङो ओरैबायदिसो बुंनो नागिरदों रियेल इन्डिया मोनसे डाइरेक्ट सेलिं ना डाइरेक्ट सेलिं खामानि मावो दा डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै आङो बुङोब्ला बिराद गोलाव जालांगोन ना बिराद गोबाव नोंथांमोना बेवहाय आंजों थाबाय थानानै भिडिअ नायबाय थानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला डाइरेक्ट सेलिंआ बिराद गिदिर बिनि प्लेटफर्मआ बिराद गिदिर आरोना डाइरेक्ट सेलिं पार्टआ डाइरेक्ट सेलिंखौ जोङो ओरैनो सिङावनि बाथ्राखौ मिथिया दा आङो नोंथांखौ बुङोब्ला ओरैबायदि होनना बुङोबा मोनसे बाथ्रानो जोङो बर'निफ्रायनो लिंसार एक्टरखौ सोर सिनाया आङो दिनैहाय नोंथांमोनखौ बुङोबा लिंसार एक्टरा सोर होनना बुङोबा लिंसारखौ आं सिनायो बयबो बुंगोन लिंसार एक्टरखौ आं सिनायो खिन्थु लिंसार एक्टरनि सोमोन्दै नोंथाङा बेसे गोबां मिथिगौ नोंथाङा बेखौ मिथिया आङो दा बुङोब्ला नोंथाङा मिथिया लिंसारनि न'आव बेसेबां रुम दं बेखौ नोंथांमोना मिथिया लिंसारजोंहाय सोर थायो लिंसारा बबे रुमाव उन्दुयो नोंथांमोना मिथिया लिंसारा मा प्रपार्टिफोर दं ना बेसेबां बियो खामायो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिया खिन्थु नोंथाङा मा बुंदोंमोन लिंसारखौ सिनायो लिंसारखौ मिन्थिगौ लिंसारनि सोमोन्दै मिन्थियो खिन्थु बिनि सिङाव मा दङ लिंसारनि सिङावदि मा बाथ्रा हाबनानै दं बेखौ मिथिया दा थिग बेबायदिनो डाइरेक्ट सेलिंआ मोनसे बिराद गिदिर मोनसे वर्ल्ड ना मोनसे वर्ल्डखौनो बुंजायो माने मोनसे प्लेटफर्म ना बेबायदिनो डाइरेक्ट सेलिंआ मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म दा जोङो डाइरेक्ट सेलिं सोमोन्दै बुङोब्ला बिराद माने टाइम लागोन बेनिखायनो आङो डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै बुंला नोंथांमोना डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै नायनोब्ला इउटुबाव नायनानै सार्च खालामबानो जाबाय दा थिग बेबायदिनो आङो फैनायसै रियेल इन्डियाआवहाय रियेल इन्डियाआ मा खामानि मावो डाइरेक्ट सेलिं खामानि मावो डाइरेक्ट सेलिंआ मा बेखौ नोंथांमोना नायहैदो बेखौ दसे थाथ'नानै नायहैदो दा आङो बुंनायसै बानजि सवारियाबो खामानि मावफैदोंमोन माने ट्रेनिङाव फैदोंमोन बेखौहाय मा होनना लिंहरदोंमोन मोनसे 12,000 मान्थलि मोनगोन बिनिफ्राय बियो जइन जानांगौ
बेबायदि होननानैहाय लिंहरदोंमोन। दा बान्जि सवारिया गोसो गुदुंजों बिराद खुसि जादोंमोन। खुसि जानानै बेवहाय माने ट्रेनिंआव ट्रेनिं लाफैदों। ट्रेनिंआव जिरायनानै मा जाखो बेखौहाय सरि अके केयार बियो थांथोंसै। दा बियो ट्रेनिंआव जिरायनानै मिन्थिबाय ओरैबायदि जायो ना बेबायदि होननानै बुंदों। खिन्थु रियेलिटिया बेवहाय आंबो नङा बान्जि सवारिखौ आङो इसेबां दुसिया माने बेखौ आङो बुङा। मानो होनना बुङोब्ला बियो रियेलिटिनि सोमोन्दै सोलोङाखै। बेयाव मा दङ बेनि सोमोन्दै बियो मिन्थिया। दा आं बेनिखायनो ओरैसो बुंनो नागिरदों बान्जि सवारिखौबो आङो इसेबां माने माबा बुंहरा मा होनना बुंगोन गोरोन्थिया बयनावबो जायो ना गोरोन्थिया बयनावबो जायो। दा बेनिखायनो आं रावखौबो दुसिनो साना। मानो होनना बुङोब्ला आङो सोरनिबा थाखाय मोजां खामानि मावनो सोरखौबा माने मोजां लामा देखायनो आङो लुगैयो आरो। दा बेवहाय मा खालामबाय अके दा ओरैबायदि ना जोङो रियेल इन्डियाआवहाय बेयाव मोनसे बाथ्रा बुंदों आङो बिनि पस्टखौ बुंनोसै। बियो ओरैबायदि बुंदों रियेल इन्डियाआव फैयोब्ला जइन जायोबा माने मोनसे प्रडाक्ट लानांगौ ना प्रडाक्ट बायनांगौ। बे प्रडाक्ट बायनायाव माने मोनसे प्रडाक्ट बायनानै जोङो जइन जानो हायो। बिनिफ्राय बे प्रडाक्टखौहाय जोङो साथाम मानसिनो बायनानै होनांगौ होनदों आरो। साथाम मानसिनो जोङो प्रडाक्ट बायना होनांगौ। खिन्थु रियेलिटिया बिदि नङा। नोङो बेवहाय फैयोबा नोङो कम्पानिनि प्रडाक्ट लानांगौ। मोननै जोंनाव प्रडाक्टबो दं ओमफ्राय मोननै ब्रेन्डफोर दं जिग जिगार ओमफ्राय रडवे मोननै ब्रेन्ड दङ ओमफ्राय मोननै प्रडाक्ट गारमेन्टस आरो एन्ड एक्सेसरिस माने गस्ला लंपेन्ट ओमफ्राय जुथा बायदिसिना बेबायदि दङ। दा जोङो बेयाव जइन जानोबा आइडि एक्टिभेट खालामनो थाखाय जोङो माने बेवहाय पारचेस खालामनांगौ जायखिजाया प्रडाक्ट लानानै जोङो पारचेस खालामनांगौ ना बेबायदि आरोखि। दा मा बुंदों बान्जि सवारिया मा बुंदों बियो हिन्दी रोङोना रोङा आंखौ बारा मिथिला। बियो माने ट्रेनिंआवथ' हिन्दीजोंसो बुंनाय जायो। ओमफ्राय मोनथाम प्रडाक्ट जोङो माने मानसिफोरनो माबा खालामनांगौ बायनांगौ माने बायनानै गुबुन मानसिनो होनांगौ साथाम मानसिनो अब्ला मोनसे सुइटेबोल मोनसे रेंकआव थांनो हायो। ओमफ्राय बेबायदि प्रडाक्ट बायनानै माने बियो जोङो मा जानो हायो एमकिउ जानो हायो होननानै बिथाङा लिरदों आरो थिग दं। खिन्थु जोङो रियेलिटियाव बिदि नङा। मोनसे प्रडाक्ट लानांगौ बिनिफ्राय मोनसे प्रडाक्ट लानानै जोङो आइडि एक्टिभ जायो अब्ला जोङो डिस्ट्रिबिउटर जायो। डिस्ट्रिबिउटरखौ नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ। दा डिस्ट्रिबिउटर जानो थाखाय जोङो प्रडाक्ट लानांगौ। थरेना जोङो ओरैनो डिस्ट्रिबिउटर जालाबायनो हायो बिदिथ' हाया मिनिथाव बाथ्रा। जोङो लाइफआव मोनसे साक्सेसफुल जानो थाखाय जोङो प्रडाक्ट मोनसेखौनो लानो हाया नामा ना प्रडाक्ट लानो हाया नामा ना दा बेबायदि अके दा बियो जोङो मार्केट जानो थाखाय माने बेवहाय जोङो गोबांथार बेबायदि प्रडाक्ट बायनांगौ गोनांथि गैया। फार्स्ट आङो एक्टिभ जानो थाखाय ना आइडि लानो थाखाय बेवहाय प्रडाक्ट लानांगौ बेथ' सैथो बाथ्रा। खिन्थु जोङो मोनथाम बायना होनांगौ होननानै बुंदों बिथांजोआ ओमफ्राय बियो सैथो नङा बियो असैथो बाथ्रा। बियो थांबाय बियो असैथो थांखाबाय 100% बियो असैथोखा। ओमफ्राय दाना जोङो प्रडाक्ट बायबाय थायोबा जोङो एमकिउ जायो होनदों एमकिउ जायो। दा बेबो असैथो बाथ्रा माने सैथोआनो बेवहाय बियो माने बे खामानिखौ मावनो हाया बेनिखायनो बियो बेबायदि लिरबाय ना आङो जेबो दुसिया। दा जोङो प्रडाक्ट इसेबां बायनो नाङा। जोङो सोरबाखि इसेबां प्रडाक्ट बायबाय थानो हायो ना जोङो खामायनोसो फैदों फाग्ला जोङो माबा बायबाय थायोबासो बिदि जाया आरोना आङो मिनिनो ओंखारदों माने बेबायदि बे पस्टखौ नुनानै आं मिनिनो ओंखारदों आरोखि ना। दा बेयो गोबां सेयार जादों मानो होनना बुङोब्ला डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै गोबां मानसिफ्रा मिन्थिया आरोना। दा डाइरेक्ट सेलिंआ मा बेखौ इउटुबाव नोंथांमोना नायदो आं बुङोब्ला गोबाव सम लागोन। आङो ओरैसो बुंनो नागिरदों एमकिउनि सिमां सुजुनानै बेखौ जइन जाहोदों होनना बुंदों बिथाङा। एमकिउआ मा बुस्थु नोंथांमोना बेखौ मिथिया। डाइरेक्ट सेलिंआ मा बुस्थु बेखौबो नोंथांमोना जानो हागौ मिथिया। डाइरेक्ट सेलिंखौ जों ओरैनो जइन जानो हानाय नङा। ओरैबायदि फिउचार फैगासिनो दं माने माबायावहाय दिल्ली इउनिभारसिटियावहाय मोनसे माने साबजेक्ट सिस्टेम सोनाय जादों डाइरेक्ट सेलिंनि मोनसे जोङो माबा मोनसे मा होनो कम्पिउटार कर्स बायदिसिना लायोब्ला डिप्ल'मा मोनोना दा बेबायदिनो जोङो स्कुल कलेजाव डाइरेक्ट सेलिंनि पार्ट सोनाय जासिगोन। डाइरेक्ट सेलिं पार्ट सोयोबा जोङो डिप्ल'मा मोनगोन सार्टिफिकेट मोनगोन। जुदि जायफ्रानाव सार्टिफिकेट गैया बिसोरो डाइरेक्ट सेलिंआव जइन गैया बेबायदि। दा आङो ओरैसो बुंनो नागिरदों बेयो बिराद गिदिर अपरचुनिटि। दा बान्जि सवारिया बेवहाय फैनानै जइन जानायदोंमोन जइन जानानै बियो बिराद
माने बेखौथ' थगायनानै लिंहरदों ना थगायनानै लिंहरदों खिन्थु थगायनानैबो लिंहरनांगौनो गोनांथि गैया जायफ्रा मिथियो जायफ्रा फिउचाराव माबा मोनसे गिदिर मावनो सानदों बिथांमोनखौबो थगायनानै लिंहरनांगौनि खुनु गोनांथि गैया ट्रेनिङाव फज'नांगौनि खुनु गोनांथि गैया ना बाट बेखौ सोर लिंहरनानै बेखौ थगायनानै लिंहरदों बेसो खोथा खिन्थु बियो फ्रड नङा ना फ्रड नङा बेखौ आरो ओरैबो जाबावोमोन बियो बेसेबां गोबाव जाखो आं मावाबा बियो आं फैसा रिफान्ड मोनफिनगौमोन दा बिनि सोमोन्दै बियो मिथिया दा बियो बिनिफ्राय ओंखारलांनानै रिफान्ड जेबो सोमोन्दै मिथिया बिनिफ्राय बियो ओंखारलांबाय ना ओंखारलांनानै मा जाबाय पस्ट हैबाय ओरैबायदि दा बेसो मेन बाथ्राया आङो बान्जि सवारिखौ बुंदों बियो माने नोङो बिराद गोरोन्थि खालामदों नोंथाङा बिराद गोरोन्थि खालामदों मानो होनना बुङोब्ला जाय नोङो बेयाव फैनानै सिमां सुजुदोंमोन इनकिउब जानायनि सिमां सुजुदोंमोन बियो सिमाङैनो थांदों मानो होनना बुङोब्ला बिनिफ्राय ओंखारलांबाय ना नोङो बेवहाय माने साक्सेसफुल माने ओरैबायदि मोनसे बाथ्रा दङ मोनसे ओरैबायदि बाथ्रा माबानि जुदि नोङो माने मा होनना बुंगोन ओंखाराखैबा नोङो माबा मोनसे बिनिफ्राय आं बावबाय ओंखाराखैबा बेयाव साक्सेस जानायनि आरो चान्स दंबावो जुदि नोङो बिनिफ्राय माबाबाय जायखिया खामानिनिफ्राय जोङो रिजाइन खालामबाय अब्ला नोङो साक्सेसफुलनि खुनु बाथ्रा गैया माने मानसिफ्रा मालाबा डिमटिभेट जायो ना डिमटिभेट जायो सम ना बे समावहाय जोङो मटिभेट जानो थाखाय जों माबा मोनसे हेल्प लानांगौ दा बे समावहाय जोङो साक्सेसफुल जानो आरो चान्स थाबावो बाट जोङो डिमटिभेट जानानै जोङो बेखौ हगारखाबायबा बेवहाय नोङो साक्सेस जानायनि मा बाथ्रा फैबावखो बाथ्रा गैला बेयाव साक्सेस जानायनि खुनु बाथ्रा गैला बेखायनो बुंदों जाय खामानिखौ नोङो हगाराखै खिन्थु डिमटिभेट जाबाय अब्ला नोङो साक्सेस जानायनि सम दंबावो बाट जोङो जेब्ला बेखौ हगारबाय आङो बेखौ नांथारला बेखौ हगारथारबाय अब्ला बेयाव साक्सेस जानायनि खुनु बाथ्रा माबा गैला नोङो फेलियार जाबाय अब्ला बेखौ बुङो फेलियार दा बान्जि सवारिया बियो फेलियार मानसि जाबाय आरोना बियो फेलियारसै मानो होनना बुङोब्ला बियो सिंनि बाथ्राखौनो मिथिया एमकिउ जायोब्ला मा मोनो आङो बेखौहाय दा खोन्थानांगौना खोन्थानाङा आङो कनफिउस मोनदों माने एमकिउ जायोबा एमकिउनि बेनिफिट्सफोरा मा बेखौहाय नोंथांमोननो अके आङो खोन्थानोसै मानसिबो बारा गोबां गैला थांजोबखाबाय आं एमकिउनि सोमोन्दै खोन्थानानै एमकिउआ मा बुस्थु बेनि सोमोन्दै खोन्थानानै दोनथ'नायसै ना एमकिउआ ओरैबायदि मोनसे गिदिर मोनसे रेंक आरोना रेंक जायखौ जोङो बे रिल इन्डियाआव मावोबा बोसोरसे नङाबा 1.5 बोसोरनि गेजेराव जोङो एमकिउ जानो हायो बोसोरसे बा 1.5 बोसोरनि गेजेराव जोङो एमकिउ रेंकखौ आचिभ खालामनो हायो दा एमकिउ रेंकआ मा बुस्थु दा बेसो एमकिउ जायोब्ला आङो मा मोनगोन दा बेसो एमकिउ जायोबा जोंना फार्स्ट बेनिफिटखौसो आं बुंनो नागिरदों बियो जाहैबाय डायमन्ड बेस मोनो डायमन्ड बेसआ मा बुस्थु बियो मोनसे बेस ना बियो मोनसे बेस जायखौ ओरैबायदि मोनसे इभेन्ट गिदिर खुंनानै नोंनो होनाय जागोन जाय अनारखौ नोंनो होनाय जागोन बयबो नोंनि थाखाय आखाइ खबगोन बयबो नोंनो बिबार माला आर'नाइ गोबांथार मानजों नोंखौ बरायगोन गिदिर मोनसे इभेन्ट खुंनानै नोंखौ वेलकाम खालामगोन दा बेबायदि वेलकाम खालामनानै नोङो माबा मोनसे बिमा बिफानि थाखाय बा गावनि थाखाय माबा मोनसे साक्सेसफुलखौ नोङो मावनानै देखायनो हादों होननानै नोङो गोजोनगोन ना नोङो गोजोनगोन बिमा बिफानि मेगनाव मोदै गनो हागौ नोंथाङाबो इमसनजों मोदै गनो हागौ दा बिमा बिफाया साननो हागौ नंगौ आंनि फिसाया माबा मोनसे मावनानै देखायनो हामारबाय ना जों थांनानै थानाय थासान्दियावनो माबा मोनसे मावनानै देखायनो हामारबाय बिथांमोना सानगोन बिमा बिफाया सानगोन दा आङो एमकिउ जायोब्ला आङो बेसेबां गोजोनगोन ना बिमा बिफाया आंनिफ्राय बांसिन गोजोनगोन मानो होनना बुङोब्ला फिसा ना बेसेबां अमिट लानानै नोंखौहाय फोरोंदों ना बेबायदि दा जोङो एमकिउ जायोब्ला बेबायदि फार्स्ट बेनिफिटखौ जोङो मोनो आरो ना बेबो गोबाव सम नङा बोसोरसे बा 1.5 बोसोरनि गेजेराव जोङो मोननो हायो दा सेकेन्ड माबाया जाहैबाय जोङो 1निफ्राय 3 लाखसिम 75निफ्राय 3 लाखसिम जोङो खामायनो हायो मान्थलि ना सप्तायाव मान्थलि जोङो मा मोनगोन 75,000निफ्राय 3 लाखसिम जोंनाव इनकाम फैगोन ना बेबायदि फैयो माने एमकिउ जायोबा दा बियो जाहैबाय नोंना मान्थलि फैबाय थागोन अब्ला बै समावहाय नोंना मा फिक्स सालारिफोर बायदि जासिगोन खिन्थु 75निफ्राय थाइसेबो खमाव फैनाय नङा
75 निफ्राय गोजौ फैगोन 3 लाखसिम जोंनाव मान्थलि फैगोन अब्ला 3 लाखसिम जोङो खामानि 1.5 बोसोरनि गेजेराव 1 बोसोरनि गेजेरावनो जोङो बेबायदि प्लेटफर्मखौ मोनोबा दा बेखौ नोंथाङा गाज्रि बुंगोन ना मोजां बुंगोन बे नोंनि सायाव डिपेन्ड खिन्थु मोनगोन बे 100% सियर मोनगोन बाट आरो मोनसे बेनिफिट्सआ मा दंबावो KTM नङाबा बुलेट नोंथांनो होनाय जागोन जुदि नोंथाङा MQ जायोबा बेयाव कन्डिशन दङ जुदि नोंथाङा 6 मासनि गेजेराव MQ जानो हायो अब्ला नोङो KTM नङाबा बुलेट नोंथांनो होनाय जागोन आङो बेवहाय थगायलायनि खुनु बाथ्रा गैया सोरबा बुंनो हागौ KTM बुलेट मोनगोन बाट माबायदि कन्डिशनाव मोनगोन बेखौहाय मा खोन्थाया जानो हागौ बाट बेवहाय कन्डिशना जाबाय 6 मान्थनि गेजेराव नोङो MQ जानानै देखायनो हायोबा नोङो कम्पानिनिफ्राय KTM नङाबा बुलेट नोंथांनो होनाय जागोन बेनिफ्राय नेक्स्ट दंबावो जोङो आइफन लेटेस्ट आइफन मोनगोन ना दा जेरैहाय 15 प्र सोलिनानै दं बे समावहाय आङो जुदि मार्किउ जायोबा आङो 15 प्र मोनो कम्पानिनिफ्राय बेनिफ्राय मा दंबावो 7 जेनेरेशन नमिनि माने नोङो थैबाबो ना नोङो माबा मोनसे रिजाइन खालामबाबो नोंनि फिउचारनि ना फिउचाराव जायखौ नों नमिनि फसंदों नोंनि फंबायानो जा नोंनि फिसा फिसौआनो जा ना मोनगोन बै मानसिफ्रा नोंनि आइडिजों खामानि मावनो मोनगोन अब्ला जोङो मार्किउ जानानै थैयोबा नोंनि फिउचारनि मानसिया खामानि मावनांगौनि गोनांथि गैया बेवहाय 1 लाखनिफ्राय 3 लाख बिनि एकाउन्टाव हाबबाय थासिगोन अब्ला बेयो गाज्रि ना मोजां बेयो नोंनि सायाव डिपेन्ड आङो बुङा आंथ' बुंगोन बियो मोजां बाट नोंथांनि सायाव बियो डिपेन्ड मोनसेया जाहैबाय 7 जेनेरेशन नमिनि ओमफ्राय 3 to 5 days जोङो फरेन टुर मोनगोन माने गोजान जायगायाव बेरायहैनो थाखाय जोङो सानथामनिफ्राय सानबा ना नोङो सानथाम बेरायनो ना सानबा बेरायनो नोंनि सायाव डिपेन्ड बाट नोंनो होनाय जागोन ना सानथामनिफ्राय सानबा नोङो फरेन टुरनि थाखाय कम्पानिया नोंनो प्रभाइड खालामना होनाय जागोन बेयाव फ्लाइट टिकेट भिजा गासिबो कम्पानिनिफ्राय मोनगोन थानायनिफ्राय लानायनिफ्राय गासिबो नोङो बेवहाय मोनजोबगोन ना बे जाबाय टरिं मोनसेया जाबाय फाइनान्सियेल रिटायारमेन्ट मोनसे फाइनान्सियेल रिटायारमेन्टआ ओरैबायदि नोङो बेवहाय जुदि मार्किउ जानानै आङो दिनै मार्किउ जाबाय ना मार्किउ जानानै आङो बे खामानिखौ आं नागारनायसै होननानै थाङोबाबो नोंनियावहाय रिटायारमेन्ट होनाय जागोन कम्पानिया नोंनो मान्थलि ओरैनो फ्रि नोङो बिनि इनकामखौ मोनबाय थासिगोन बेबायदि आरोखि दा नेक्स्ट मोनसेया जाहैबाय जोङो ब्रान्स खुलिहैनो हागोन जेब्ला नोङो बेवहाय मार्किउ जागोन ना अब्ला जोङो माने ब्रान्स खुलिहैनो हायो नोंनि एरियायाव लांनानै नोङो ब्रान्स खुलिहैनो हागोन जेब्ला नोङो मार्किउ जागोन बेबायदि अथ'रिटि कम्पानिया होनाय जायो आरो दा बेबायदि बेनि सोमोन्दै जानो हागौ बानजि सवारिया मिन्थिबाय बेनिफ्राय बियो मटिभेट जाबाय बेनिफ्राय बियो जयनिं जाबाय बाट जयनिं जानानै बेवहाय नलेज होनांगौ बेयाव माने गोबांथार नलेजफोरखौ जोङो लानांगौ ना बे नलेजफोरखौ बिथाङा लायाखै आं बेखौ सोंदोंमोन माने बियो बेसे गोबाव नोङो बेवहाय खामानि मावखो बाट बियो खोन्थानो हायाखै आरोखि जानो हागौ बियो बेयाव खामानि मावनानै 1 उइकफोर बायदि बियो बेवहाय जइन जाफैदों बेनिफ्राय बियो थांफिनदों बिनि सोमोन्दै रिल इण्डियानि सोमोन्दै जेबो मिथिया बा डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै बियो जेबो मिथिया ना जेबो सोमोन्दैनो बिनि सोमोन्दैनो मिथियाबा जायखौ आङो खामानि मावदों बिनि सोमोन्दै आङो मिथियाबा बेवहाय माबोरै साक्सेस जागोन साक्सेसथ' जाखाया खमसे खम बियो बेवहाय बिनि सोमोन्दै मा सिङाव मा बाथ्रा दं बेखौथ' बियो माने बुजिनांगौमोन ना बियो बुजिनांगौमोन अब्लासो ना जोङो थरेना जोङो साक्सेसखौ ओरैनो मोनो ओरैनोथ' मोना बेबायदि आङो सानो बेयावहाय फ्रडनि खुनु बाथ्रा गैया रिफान्डबो जागौमोन बाट बियो रिफान्डनि सोमोन्दै जेबो नलेज गैया माने ना रिफान्डबो जागौमोन जुदि बियो मावनो इन्ट्रेस्टआनो गैयाब्ला रिफान्डबो जायो बाट सिस्टेमेटिक थांनांगोन ना दा जोङो बेयाव फैनानै जानला मोनला बाथ्रा बुंहैबा जायो नामा जायाना बिदि दा सिस्टेमखौ बुजिग्रो सिस्टेमा मा थोनो बेजों खार गासिबो सल्भ जाजोबगोन गिदिर सिनियर्सफोरजों लोगो हममोन आरो दाबो लोगो हमफै जेबो नङा माने नोंनियावहाय माने माबायानो गैखायाबा ना नोंनाव आइडियानो गैखायाबा माने नलेजआनो गैखायाबा नोङो बेवहाय माब्रै खामानि मावनो हाया अके भिडिअ'आथ' बिराद गोलाव जालांबाय ना बुंबायबो आरो बुंबावोबा बिराद लावलाङो बेनिखायनो आङो बुंनो सानथ'ला बुंनांगौबा एसे उनाव बुंसिगोन ना एसे उनाव आरो
माखासे आङो बिनि सोमोन्दै बिनि सोमोन्दै बुङाबाबो जागोन। आङो गोबांथार माखासे मोजां वर्डफोर लानानै फैबाय थानो नाजागोन ना। अके, आङो बेखिनिखौ दोननानै बाय बाय। हेलौ, बाय बाय। गासैखौबो बाय बाय।